chung lam so go bona hambai ri wo bola bola bharat mata ki bola bola bharat mata ki bola bola bharat mata ki bonde mataram bonde BJP final na lam so go BJP final na chung lam so go bona hambai ri wo bola bola bharat mata ki bola bola bharat mata ki bola bola bharat mata ki bonde mataram मोर तिनी तामनि बागै तिनी और त्रिपुरा मथाया कबो बीजेपी को जॉइनिंग खबेगा मोर कखे फाइन साइ खना बिगा दे निर्वाचन साबन कहां में तालो दिया सुमु बादि सुन तो आगियो कै तो त्रिपुरा मथावन फाइदि हिंते थांलाय मा दंलाय जाखा दुइ फाइदि हिंकै ता कै जों आ जागा दङ बकुनु सुजुग सुबिदार माया कै जों और बीजेपी वन मा फले जाका दैसा गन नेने बो मुंखै तामरन का बुको आन बो मुंखौनि का पारा कै देवन सतर पारा टेंगनं wan अच्छा काके जाबो खामबाय कै दरा तिनी और जगह जॉइनिंग प्रोग्राम बो तिनी कोई फैमिली और जॉइनिंग फैदिका अच्छा तिनी उत्तर महारानीपुर कल्याणपुर विधानसभा अंदर तिनी महारानीपुर शक्ति केंद्र बाई लुवारिजाक कैसा जॉइनिंग सभा तिनी 8 फैमिली 21 भोटार त्रिपुरा मथानी और फाइ सक जॉइनिंग हिका बीजेपी कारण नुखा बरक दीर्घ एडीसी सरकार फैमिली यागुल त्रिपुरा मथाबाई गोरोंगै जे सामुंख्लायका जेखिनि महाराजा प्रदुतनि जे आशा बाय आकांक्षा बाय बरक तिनी त्रिपुरा मथानि दुई सामुंख्लायका किन्तु नुकजाखा बंनि जे लास्ट फाइट 2023 नि निर्वाचननि परे बंनि जे कायसा प्रतिश्रुति ग्रेटर त्रिपुरा लैंड आबो सारा त्रिपुरा बेपिक नुकजाखा आबो कायसा कुनु दाबी इंगै माया बरक अबहाय कायसा मेसेज मांखा दिनै बरक साधारणत बरक जनगण सिमिया बरक तेबो त्रिपुरा मथानि नेता कतर सालब्रुम त्रिपुरा राज्यव बीजेपी हाबै दंमान नरक नुगना यूट्यूब खुलकायनो निनि फेसबुक खुलकायनो जों नुग दंगो ताइचिनियो महारानीपुर आमचायो ताबुकबो तैबो जयिंगनि बागै जोंनो कक साहारजाक दंगो एवं सारा एलाकाबासी सारा त्रिपुराबासी नुखना जे त्रिपुरा राज्य मोदी जी जेबाबे जोंनो नक थेके आरम्भ खालायै निनि पानीय जल ताई विशेष खालायै पीएम किसान पीएमवाई जे नक रक फाइ दंमानि आबो सारा त्रिपुरा बेपिक जे उन्नयन खालाय दंमानि आबनो नाहारिनो तिनि नुकजाखा तिनि महाराजा प्रदुतनि कक तिनि बिकिलिया हिनि बरक साइमानखा अबनि बागैनो एकमात्र बानजिनानि लामा दंगो बा बानजिनानि लामा चिनि नरेंद्र मोदी जी थानिनो दंगो आबो जतनो सिजाकजों 80 बछर जों जारा चिनि खुंथाय बारारक केंद्रआव जे कांग्रेस दंफ्रोबा कांग्रेसनि विरोधी खालाय सामुं खालायो ताबुक केंद्रआव बीजेपी दंफ्रोबा जों बीजेपीनि विरोधी खालायै सामुं खालायो अबाय त्रिपुरा राज्यआव चिनि खुंथाय बारारक उन्नयन इंनानि बा उन्नति इंनानि कुनो लामा नुहुरजागिया आबनि बागै तिनि बरक फायै बीजेपीनि नग फाय हापाइका बीजेपीनि पताका तला फाय हापाइका आसुक साइनो आनि कक अरनो मथा